बतझर डिस्ट्रिक्ट समाज गावबुरा एसोसिएशनखौ दिनै दाफुंनानै लाबाय। बे दाफुंनानै लानायाव दिनै आं आफादगिरि महरै बिबान मोनबाय। बे बिबाननि गेजेरजों जोङो दिनै बतझर डिस्ट्रिक्ट समाज गावबुरा आफादा जेमानि खामानिखौ जों मावनो आखायाव लादों, अरायसम जोङो बतझरनि गासैबो जाथि जनजाति बयखौबो लाफानानै बतझराव गोजोन थासारिनि फारसे सिन्था खालामनाय आरो जोङो मोनसे गामिया बतझराव माबा मोनसे जेंनायाव गोलैयोबा गामिनि जेंनाखौ गामिनि गावबुरा बोस्रांनो हायाबा, समाज गावबुरा बोस्रांनो हायाबा, बेयाव जों जयैनो बतझर डिस्ट्रिक्ट समाज गावबुरा आफादा लोगो नांनानै बे जेंनाखौ बोस्रांनो नाजागोन। नेहाथारि हिसाबै साजेन्द्र ब्रह्मखौ जों सायख'नानै लानाय जाबाय। आथिखालाव गोदो जेरखम गावबुराफोरनि सायाव गोबां जेंना जांसि नुजाथियोमोन, बे नंगौ, खोथाया सैथो। नाथाय दानि समनिफ्रायनो जोंनि गामि ओनसोल बा गावबुरानि थासारिया गोबाङै सोलायबोदों। जों दा नुनो मोनदों गासिबो सुख आरो सान्थिनि गेजेरजों जों सोलिनो हादों। बिनि थाखाय जों साफ्रोमबो गामिनि समाजारि गावबुरा आरो रायजो राजा बयबो गासिबो जाथि जनजातिनि मानसियानो बिनि सायाव जोबोद गोजोननाय दं। जाफ्लेबाय थानाय आथिखालाव दानि मुगायाव सोलिबाय थानाय माखासे जाथायफोरखौ लानानै जोंनि बे बतझर डिस्ट्रिक्ट समाज गावबुरा आफादा अरायबो जों मोनसे गामियाव जानाय जेरै हिन्जाव खारनाय, जा गाज्रि मुवा बेसाद लानाय लाइमोन सेंग्राफ्रा, दा बेफोरखौ फोसाबनायाव जोंनि समाज गावबुरा आफादा अरायबो सुस्रांनो नाजागोन आरो गासिबो बतझर ओनसोलावनो गोजोन थासारि लाबोनायाव गोबां हेफाजाब खालामगोन। क'क्राझारनि CITआव सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार CITआव सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय एन्ट्रेन्स आनजादा खुंजानो थांगासिनो। BTSनि राजथावनि नोगोर क'क्राझाराव थानाय मिरु सोलोंथाइ फसंथान सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजिआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गुबुन गुबुन आयदायाव फरायसाफोरनि मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जामिनेशननि थाखाय अनलाइन आर'ज गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दं आरो फैगौ 30 मेआव जोबथा जागोन। डिप्ल'मा आन्डार ग्रेजुवेट पस्ट ग्रेजुवेटनि थाखाय एन्ट्रेन्स आनजादा 8 जुनाव खुंजागोन आरो PhDनि थाखाय 15 जुनाव एन्ट्रेन्स आनजादखौ खुंनाय जागोन। CIT क'क्राझाराव नोंथांमोनहा गुबुन गुबुन गोबां आयदाफोर जेरै डिप्ल'मा कर्सआव सिभिल इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड प्रसेसिं टेक्न'लजि, कंट्रोल एन्ड इंस्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, एनिमेशन एन्ड माल्टिमिडिया टेक्न'लजि आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन। बेचलर अफ टेक्न'लजि कर्सआव सिभिल इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, इंस्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन। बेचलर अफ डिजाइनिं कर्सआव माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन। मास्टार अफ टेक्न'लजिआव वाटार रिसर्च एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, ग्रीन एनार्जि टेक्न'लजि आयदानि सोलोंथाइ लानो हागोन। मास्टार अफ डिजाइनिं कर्सआव माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइननि सोलोंथाइ लानो हागोन। लोगोसे सिभिल इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं,
Electronics and Communication Engineering, Food Engineering and Technology, Instrumentation Engineering, Mechanical Engineering, Physics, Mathematics, Chemistry, Humanities and Social Science आयदायाव PhD डिग्री लानो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो क'क्राझारनि CIT आव गोजौ आरो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय गोजौआव मख'नाय अक्ट'नि गेजेराव अनलाइन आर'ज खालामदो आरो थिखानाय अक्ट'आव एन्ट्रेन्स आनजादाव जिरायदो आरो मुं थिसनदो। बांसिनै रोखायै मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा 9365031406 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।